फिजिकेलि मेन्टेलि गासिबो बिथिङावनो थामथिमखासै आरो जोङो सिङावहाय दिनै बेखौ लानानै सावरायदों गसाइगाव जिल्लानि इउपिपिएल दोलोआ जोंहा माखासे स्ट्रेटेजि दानांगौ दङ मेन्टेलि फिजिकेलि फिटबाबो जोङो स्ट्रेटेजि दानांगौ थायो बे स्ट्रेटेजिखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। दा जिहेतु बिपिएफ दोलोआबो सार बिजेपिजों एलायन्स जाबाय दा बे हिसाबै इउपिपिएल दोलोआव माबाफोर गोहोम गोग्लैगोन नामा सार? बयहाबो राजखान्थि भाबै गेलेनो बे डेम'क्रेटिक हादोराव मोन्थाय दङ। बिपिएफआबो गेलेथों सेकेन्ड टिम थार्ड टिम फैबाबो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया इउपिपिएलआ देरहाखागोन। बिजेपिनिफ्राय आरोबाव बिजाथि फसंनायनि माबाफोर थांखि दंमोन नामा सार? बिजेपि जिएसपि एजिपि इउपिपिएल दोलोआ जथायै आसामाव सरकार खुंगासिनो दङ आरो बे जथायैनो सिलेक्सन खालामनाय जोंनि गसाइगाव समस्ति आरो तामुलपुर समस्तिखा बेवहाय बिजेपिनि कुइसन बोरै फैनो हागोन? सार गसाइगाव एलएसिआव इउपिपिएलनि देरहासारनाया बेसेबां जौखोन्दो बायदि? जौखोन्दोजों रुजुजाया बियो जों देरहाखागोन बे सियरखा। माने बेवहाय जौखोन्दोजों रुजुजाया गुबुनासो जोंजों फेर फाथिनो हानाय अबस्थायावनो गैखाया। कंग्रेसआ फैदों बिपिएफआ फैदों बिथांमोना माने गावसिनि भटार्सआ दिदोमैनो थाबाय थाथों फैगौनि इलेक्सनाव जोङो थगाय थसिबाबो रायजोफोरखौ जों गेम गेलेनो हानाय बायदि बेबायदि माबाजों दङ। गतिके बिपिएफखौ जे बा कंग्रेसखौ जे अस्तित्वआथ' कंग्रेसआ जोंनि बिटिआरआव गैखायानोखा आरो बिपिएफआबो अस्तित्व गैयै जानानै फैगासिनो दङ। मानोना हाग्रामाया गाव जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो थाखाय माबा माबि बुंलागासिनो दङ। हिउमेनिटि ग्राउन्डआव जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ जेलाव हराखै बेखौसो बियो धन्यबाद होनांगोन।